लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खेबसेबो खुलुमहरबायदे जों लागोआ दिनै गारजा फुजा होगोन एसेबाबो नोंसोरनो खोन्थागोन बिदि बुंनायलांबाय थादो गासिबो भिडिअ मन्त्रखौ खोन्थानो हानाय नङा लोगोफोर मानो होनब्ला मोनसे मन्त्रआवनो 45 मिनिट लायो बेखायनो आं मन्त्र खोन्थाला नोंसोरनो खालि बावनाय बिदिखौल' खोन्थानाय जाबाय नायदो लोखि गारजा फुजा होनायाव नैबेखौ होग्रोदो आबै आबौ नैबे बेखौ आबै आबौ होननानै होनाय जायो जोमोन बोराय जोमोन बुरै लोगोफोर नाय नैबे सिङाव बेबायदि बावो बेखौ सान राजा होनो लोगोफोर नाय नै बावनाया नैबायदि बावो लोगोफोर बेखौ खुबिर होनना बुङो लोगोफोर नैबे बरमानि थान नैबायदि बावो ओमफ्राय नै न'आ बेबायदि लोगोफोर नैबे लावखार गसाइ थान नैबायदि बावो न'आ नैबायदि नै नायदो लोगोफोर नैबे राजा गारजा नैबायदि बावो नाय बेबायदि बावो सिङाव ओमफ्राय नै न'आ बेबायदि नैबे बामोन गसाइ लोगोफोर नैबायदि बावो नै न'आ बेबायदि लोगोफोर नैबे आइ बिश्वहरि नायदो नैबायदि बावो बिश्वहरि नै न'आ बेबायदि नायदो लोगोफोर बे महादेव नैबायदि बावो नै न'आ बेबायदि नायदो आरो दंबावो लोगोफोर मोनसे बेखौ गणेश होननानै जोङो मानिनानै लायो नाय बेबायदिनो बावो गासैबो नोंसोर सोरजिलांनाय दाउमा दाउसाखौ दिनै गासैबो बुंनो सुनिल गुदिया गावनि आखाइजों गासैबो खुसि बेनि गेदेर गेदेर आफादफोरनि आखलखौ दान्दिसेनि उनावनो होनानै बुंनो खमदा दिनै दाबो होनानै बुंनो बिदायगिरि खालामनानै होलांनाय जागोन सालि माइनाव दंमोन आसु माइनाव गासैबो फारि फारि दंमोन दाबो होनानै बुंनो खमदा दान्दिसेनि उनावनो नोंसोरखौ बिदायगिरि खालामनानै होनाय जागोन आइ बिमा गुरु गारजानानै गारजा लोखिमोन होनानै बुंनो खमदा फोनांनो मोननाय नङा दाबो होनो बेमार आजारखौ सोनानै होनो मोननाय नङा दाबो होनानै बुंनो खमदा सख्लाय नाख्लाय एक्लाय फुख्लाय जोख्लाय खालामनो मोननाय नङा आफोद बिफोर खैफोराव गोलैनांनो मोननाय नङा जलफिगुरि नौरारि फिसाफोरखौ आफा जोमोन बोराय जोमोन बुरि होननानै बुंदों नाबो जाबाय लोखिखौ हरनो नागिरबाय फैबाय लोखि लांग्राफ्रा बे मन्दिरखौ आं फारियै बुंथिनानै होदिनि माने साफ्रोमबो मिथिया जानो हागौ बे मन्दिरफोरा मा मा सोर आइ आफानि बेखौ आं फोरमायथिनो सानदों गिबियावनो जोंना साहा फारसेनिफ्राय फैनोसै साहा जोबथारनायनियानो जाहैबाय आफा महादेवनि आरो बिनि सेकेन्डआव दङ आइ बिमा बिश्वहरिनि बे न'सा फिसाया बामोन गसाइ बिनि उनाव नेक्स्ट दङ न' गिदिर मन्दिरा जाहैबाय आफा गारजा राजानि आरो बिनि नेक्स्टआव न'सा मोनसे दङ लावखार गसाइ आरो बिनि साखाथियावनो दंबावो बे जाहैबाय बरमानि आरो बिनि सेरावनो दङ न'सा गिदिर बे जाहैबाय आइ बिमा गारजा रानिनि गोथार मन्दिरसालि आरो बिनि नेक्स्टआव दंबावो जोंहा आफा सान राजानि आरो जोबथारनायाव दङ जोंना जोमोन बोराय जोमोन बुरै अर्थात जों बाख्रि हिसाबै जों मानियो आरो बिदिनो साखाथियाव दंबावो मोनसे जोंहा जोंनि खाथियावनो नागिरनानै थानाय आबै आरो आबौ मन्दिरनि मुङै जों बेखौ फाथिनानै होदों महागुरु महाप्रभु महाप्रभुफोर गासिबो फारि फारि जानानै दंसै गावहाय आफा बोराय बाथौ होनानै बुंनो गासिबो फारि फारि होनानै बुंनो दिनै लक्ष्मी पुर्णिमाजों लक्ष्मी गारजा होनायाव बेनिखायनो होनानै बुंनो खबरदार आफा होनानै बुंदों नोंसोरनो दिनै गासिबो आदार प्रदान खालामनांगोन सौखिगिरि मुक्तिगिरि दाननिगिरि बन्निगिरि गोदानिगिरि मुक्तिनिगिरिफोरखौ आदार प्रदान खालामनानै होनांगोन जलफिगुरि नौरारि फिसाफोरनो होनानै बुंनो खबरदार आयो दाबोलाय आफा बोराय महादेव होननानै बुंनो खबरदार सेमलाय गांलाय सेबलाय सेबलाय खालामनांगौ मोननाय नङा दाबोलाय होननानै बुंदों मेगनाव मोदै खालामनांगौ मोननाय नङा
Ayo, harus bisa jalankan di negara lokal kalau belanja mentai nuansa sendiri apa berai makasih udah deh. Mengalir bunda main aku ni main aku ni mengalir bunda kau sini dorang tak berpandu bapa tu gini ni kita sebab tu pandu bapa tu gini kau kita tinggal mengalir bunda kau benar aku tu bawa noi pandu senang melai tak belai mengalir bunda kau benar ayo mengalir bunda kau benar tak belai nak kau yang jurah pakai jurah kau lada persen mudaran jurah kau lada mat. Kamalai nak komo nak sonani alari mati kola dan sonani sindor sonani dok kola dan sesuatu yang lain dah umah tak sonani tahu ni kita jangan tahu. So minggu ni nong dari bisa kan jenis tahu nani muda rai konani di konani ati nani tempat kembali. Mainau boleh jangan ni dong komo na. Ayah ini mak beruk. लाइ थांबाय आइमा लोक्षिखौ लांबा रायलायनो लोंनो मोना हासुनबो मोना खिनो मोना डाइरेक्ट लांनांगौ डाइरेक्ट न'आव दोनहैदो गावबागाव फुजिनानै दोनहैनांगौ जाहैबाय दोनदो ओंखाम जाफैदो नै लानानै थांबाय बेबायदि लानानै थाङो आइमा लोक्षिखौ लानानै थांबाय ओरै लागासिनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि द्रौपदी ब्लग चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो लोक्षिखौ लाबाय लांबाय लोक्षिखौ नै लोगोफोर जों लोगो जलफाइगुरि गामिनि लोक्षि गार्जाया जोब्बाय जानाय लोंनाय सोलिगासिनो दं नै लोक्षि फुजायाथ' दा जोब्बाय आरो नै जाहाबगासिनो दं मेल्ला गथ'फ्रा नायदो सोरबा दालि मोनदों दालि मोना बेखौ मिथिला जायखुनु जाया जाहाबगासिनो दं नै फुजा जोबनाय लोक्षि फुजानि लोक्षि गार्जा फुजानि ओंखाम जाहाबगासिनो दं बयबो Quay cái lần nữa. Phước ơi. Làm sao nào? Hả? Phước ơi. Ada nih bisa bawa. Jaga sindong. Sebelum tengah. Jaga apa? Hut. Bewai ada nanya bain dong. Sudah sudah yang baru. Angin berat help kalam lagi. Buhut help kalam. Kalam bang, siapa dong payu? Siapa nak kau?
Jahap are